फै लोगोफोर, नैबे सयस'थिनि जों सारनि बिबुंथिखौ दान्दिसे सम होनानै इसोरनि रावखौ मोजाङै खोनासंनानै जोङो लानि गोसोआव। दिनै गोबां मानसिफ्रा बुहुमाव बे 666 नम्बरनि सोमोन्दै सावरायलायगासिनो दं। गोबां मानसिफ्रा बे नम्बरखौ गिनायबो दं। गोबाङानो बे नम्बरखौ गिनायबो गैया, मानोना बियो मोनसे बाजार खालामनायनि सिन होननानैल' सानो। सोरबाया बुंदों बे नम्बरा फैखाबाय, नाथाय सोरबाया बुंदों फैथ'वाखै। सोरबाया बुंदों बियो गोदो गोदायनो जानानै थांबाय आरो दा बे जालिया। सोरबाया बुंदों जों बिखौ लोगो मोननाय नङा, नाथाय दा बियो माबोरै फैखो एबा फैथ'वाखै, जों बिखौनो लानानै दसे सम सावरायलायनो। जों गिबियावनो नुजाहोजानाय 13 आयदा सल'निफ्राय 18 पदआव फरायबाय। जों खनसे फरायनानै लाबोनि। बेयाव बेबायदि लिरदों, आरो बियो बयखौबो, उन्दैफोरखौबो, गेदेरफोरखौबो, गोनां गेदेरफोरखौबो, हावरियाफोरखौबो, गहोजानायफोरखौबो, लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो। हांखो बुजानाय, बे जाबाय जुनारनि मुं, नङाब्ला बिनि मुंनि सानथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बायनो नङाब्ला फाननो हायि बायदि। बेयावनो आखलखौ नांगौ। बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों, मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय, आरो बिनि सानथुमनाया 1466 666। दा बे जुनारनि बाथ्राखौ बेखेवनांगौब्ला गोलाव सम नांजागोन। बेखायनो आङो जुनारनि बाथ्राखौ पार्ट 2 आव बुंनाय जागोन। दिनै जों बे 666 नम्बरा बबेनिफ्राय फैखो बेखौ लानानै सावरायलायगोन। इउर'पियान इउनियन बाथ्राखौ गोबाङानो मिथिगौ, नाथाय गोबाङानो मिथिया बे इउर'पियान इउनियनखौ 1958 मायथाइयाव 6टा हादरखौ लानानै दानाय जादोंमोन। बिनि गायसनगिरि एबा दागिरिया डक्टर हेनरी स्पेक आरो नेट', थारमाने नेशनेल आटलान्टिक ट्रिटि अफ अर्गानाइजेशननि जेनेरेल सेक्रेटारि, बिथांमोनानो। दा बे इउर'पियान इउनियननि सिङाव गासै 35टा हादरा ज' जाजेनबाय। बे इउर'पियान इउनियननि बाथ्राखौ आङो गुबुन टपिकआव मोजाङै बुंफुरनानै होनो नाजादों। दा बे इउर'पियान इउनियननिनो चिफ एनालिस्ट डक्टर हेनड्रिक एल्डारमेन, बिथाङा बेबायदि मोनसे साजेसन होदों। बिथांनि साजेसन होनाया बेबायदि, डक्टर हेनड्रिक एल्डारमेन suggested that by using a numbering system with 18 digits in each number in 3 sets of 6, माने डक्टर हेनड्रिक एल्डारमेना बेबायदि थिनदों, 18टा हांखो बोनानै ला आरो बे 18टा हांखोखौ 6था मोनथाम खथायाव रान। अब्ला मोनसे खथायाव 6था गोग्लैगोन। गासै 6था माने 666 जायो। बे 666 नम्बरा बेवहाय हाबनानै दं। दा बे 18टा हांखोखौ गासिबो मेसिन आरो आखाइजों दिहुनजानाय बेसादफ्राव होनाय जाबाय। जाय बेसादफ्राव बे 18टा हांखोजों बानायजानाय महरखौ होनाय नङा, बे बेसादखौ बाजाराव फाननो होनाय जानाय नङा। बेखायनो गासिबो बुहुमावनो जागोन। बेखायनो बेखौ बुंदों, this is also called the universal product code and it is based on a 666 frame, माने बेखौ बुहुमनाङै मोनसे दिहुनथाय कड होननानै बुङो आरो बियो 666 आव सोनारो। दानिया जों फैनि डक्टर कार्ल डब्लिउ सेन्डारनि मुंखौ सोरबाया खोनाबाय, नाथाय सोरबाया खोनायाखै जानो हागौ। बिथाङा सासे इउनाइटेड स्टेट्सनि सोद्रोमामोन। बियो सासे इलेक्ट्रनिक्स इन्जिनियार, इनभेन्टर, अथरमोन। बिथाङा फैगौ 666 नम्बरनि सोमोन्दै लिरदोंमोन आरो बिथाङा 32 बोसोर रिसार्च खालामनानै 666 नम्बरखौ माइक्र'चिपआव महर होदों आरो बे माइक्र'चिपआव मोनसे फिसा लिथियाम बेटारिखौ लानानै गासै 2,50,000 कम्पनेन्ट्सफोर दं। दा बे माइक्र'चिपनि बेटारिखौ चार्जिं खालामनो थाखाय मानसिनि मोदोमनि मोननै बाहागोआल' हायो, जेरै खाफाल आरो आखाइनि उल्था बाहागो। बेखायनो बे माइक्र'चिपखौ दा खाफाल आरो आखाइयाव होनाय जादों। दानिया जों थांनो डक्टर कार्ल डब्लिउ सेन्डारजों महर होजानाय बे माइक्र'चिपखौ सुइडेन हादरनि सिङाव थानाय बाय'हेक्स कम्पानिया बानायनाय जादों। बे बाय'हेक्सआ मोनसे इन्टारनेशनेल कम्पानि। दा बे माइक्र'चिपखौ स्वीडेन हादराव होजेननाय जाबाय। स्वीडन की एक स्टार्टअप कंपनी एपीसेंटर ने अपने 150 कर्मचारियों के हाथों में एक माइक्रोचिप फिट कर दिया है।
ये माइक्रोचिप एक इंजेक्शन की मदद से कर्मचारियों के शरीर में पहुंचाया जाता है। इस चिप का आकार एक चावल के दाने जितना होता है और इसे तर्जनी उंगली और अंगूठे के बीच की जगह में फिट किया जाता है। इस जगह पर यह चिप इंजेक्शन के जरिए आपके बॉडी में जाता है और फिर इसे यहां फिट किया जाता है। जिन कर्मचारियों के हाथों में यह चिप यहां पर लगा है वो इसी चिप की मदद से ऑफिस के दरवाजे खोल लेते हैं, प्रिंटिंग मशीनों को ऑपरेट कर लेते हैं, प्रिंटिंग कमांड देते हैं और कैंटीन से खाने का सामान भी हाथ हिलाकर खरीद लेते हैं। यानी ये एक ऐसी कोशिश है जो इंसानों को मशीन में तब्दील कर रही है, मशीनों में बदल रही है। हो सकता है कि आने वाले वक्त में दुनिया की ज्यादातर कंपनियां अपने कर्मचारियों के लिए ऐसा चिप अनिवार्य कर दें। ऐसा भी होगा कि इस चिप की मदद से ही आपकी अटेंडेंस पर नजर रखी जाएगी। आपने कितनी बार काम छोड़कर ब्रेक लिया ये भी देखा जा सकेगा। यहां तक कि कंपनियां आपके स्वास्थ्य पर भी नजर रख पाएंगी। लेकिन कई एक्सपर्ट्स की नजर में इससे कर्मचारियों की प्राइवेसी खतरे में पड़ जाएगी और ये सैद्धांतिक रूप से सही नहीं होगा। अब सवाल यह है कि आने वाले दिनों में इंसानों और मशीनों का ये कॉम्बो एक सुखद अनुभव होगा या फिर एक खतरनाक भविष्य की शुरुआत। हम ऐसा इसलिए कह रहे हैं क्योंकि भविष्य में सिर्फ आपका शरीर ही मशीन नहीं बनेगा बल्कि आपका दिमाग भी मशीनों के जरिए कंट्रोल किया जा सकेगा। इंसान के दिमाग में इलेक्ट्रोड्स लगाए जाएंगे जो दिमाग के साथ कम्युनिकेट करने में सक्षम होंगे। अगर ये तकनीक कामयाब होती है तो भविष्य में आप अपने दिमाग में ही सूचनाओं को डाउनलोड कर पाएंगे या दिमाग से ही उन सूचनाओं को अपलोड कर पाएंगे। ये भी हो सकता है कि आने वाले दिनों में आपके विचारों को मिटाया जा सके यानी डिलीट कर दिया जाए और आपके दिमाग में नए विचार डाले जा सके। आरो बे माइक्रोचिपनि मुंखौ एनटेक 216 दोननाय जादों। दा बे 216 खौ सानजाब्ला 666 जायो। दानिया बेखौ माबोरै सानजाबनो? बेनि सानजाबनायखौ बेबायदि खालामदों जेरै 6 × 6 × 6 = 216। बेनो 666 नम्बर। जेब्ला बे माइक्रोचिपखौ होगोन अब्ला दा जेसेबां जोंनि आखायाव कार्ड दं जेरै भटार कार्ड, पान कार्ड, रेशन कार्ड, एटीएम कार्ड, क्रेडिट कार्ड, आधार कार्ड बेफोर मोनसेबो थानाय नङा। बे माइक्रोचिपनि गेजेरजोंनो गासैबो खामानिखौ मावजोबनो हानाय जागोन। नाथाय जाय मानसिया बे माइक्रोचिपखौ लानाय नङा बे जेरावबो ओंखारनो हानाय नङा। दिनै गोबां मानसिफ्रानो बुंदों जों बे सैसोथिखौ लोगो मोननाय नङा होननानै। नाथाय बे नङा। माइक्रोचिपजोंनो 666 नम्बरखौ लाबोनाय जाबाय आरो बे माइक्रोचिपखौ दा होगासिनो दं। अब्ला माबोरै लोगो मोननाय नङा होननानै बुंनो हाखो? बिनि थाखोमानाय बाथ्राखौ जों बाइबेलनिफ्राय सोलोंनि। दानियेल 8:23-25 फरायनानै लानि। बेयाव बेबायदि लिरदों, बिसोरनि सासना जोबनायनि आमोलाव अपराध मावग्राफोरनि अपराध मावनाया जेब्ला फुरा जाफुंगोन अब्ला सासे गिथावथाव महरै सेलथाय राजा सिखांगोन। बे राजाया बोलोग्रायै मावगोन नाथाय गावनि बोलोजों नङा। बे गिलु बालु नस्थ खालामगोन आरो बियो जेखौनो इच्छा जायो बेखौनो मावनो हागोन। बियो जर गोरा मानसिफोर आरो गोथार राइटफोरखौ संहार खालामगोन आरो गावनि बुद्धिजों बे गावनि खायदा खालामनाय मानिफोरखौ जाफुंहोजोबगोन आरो गोसोआव बियो गावखौ महान सानगोन आरो मिथिहोग्रालासे बे गोबांथार मानसिफोरखौ नस्थ खालामगोन। बे राजाफोरनि राजानि जेंना सिखांगोन नाथाय मानसिनि आखाइजों नङालाबानो बियो खोमोरजागोन। 23 बुंदों, बिसोरनि सासना जोबनायनि आमोलाव होननाय बाथ्राया सोरनि सासनखौ बुंदों? दानि बे रमानखौ बुंदों। मानोना बे रमानखौ बाइबेलाव लहाजों कम्पेयार खालामनाय जादों। बेखायनो दिनै गाबोननि मानसिफोरनि इसोरनि सिगाङाव मावनाया अपराध जालांबाय। 24 बुंदों, बियो जर गोराफोर आरो गोथार राइटफोरखौ संहार खालामगोन। दिनै इसोरनि मानसिफ्राबो संहार जालांगासिनो दं। जेबोखौनो उदिस मोनाखै। 25 बुंदों, मिथिहोग्रालासे गोबांथार मानसिफोरखौ नस्थ खालामगोन। बे बाथ्राखौ असमिया बाइबेल, हिन्दी बाइबेल, एनकेजिबि, एनआइभि बाइबेलाव लिराखै नाथाय बर' आरो ग्लबेल स्टाडि बाइबेलाव लिरनाय दं। ग्लबेल स्टाडि बाइबेलाव बेबायदि लिरदों, बाय हिज कानिं he shall make deceit under his hand and in his own mind he shall become great without warning he shall destroy many। बेखायनो दिनै
बे माइक्र'चिपनि गेजेरजोंनो मिथिहोग्रा लासे नस्थ' खालामगासिनो दं। बयबो बे माइक्र'चिपखौ लाथारनांगोन, लायाब्ला मा जागोन? मार्कुस 13:9 बेबायदि लिरदों। आन्थाय नोंसोरो गाव गावनि लागै साबधान जादो, मानोना मानसिफ्रा नोंसोरखौ दरबारफोराव गथायगोन आरो नोंसोरो धोरोमसालिफ्राव बुजागोन आरो आंनि जुनै हादांगोराफोर आरो राजाफोरनि सिगाङाव गसंनानै बिसोरनो साखि होगोन। जेब्ला इसोरा बेबायदि गिथाव दर्शनफोरखौ दानियेलनो होदोंमोन, अब्ला इसोरा बुंदों, दानियेल 8:26 फरायब्ला नुगोन। बेबायदि लिरदों, बेलासि आरो फुंफोराव नोङो जे दर्शनफोर नुबाय बियो सैथोथार। आन्थाय दर्शनफोरखौ गावनि गोसो इसिङाव दोनदो, मानोना बे दर्शना गोबाव दिनफोरनि उनावसो जाफुंगोन। गोबाव दिनफोरनि उनाव जाफुंनो गोनां दर्शनफोरनि बाथ्राफ्रा बेफोरनो। 666 नम्बर होननानै बुंब्ला साफ्रोमहाबो गिखांनाय दं आरो बेखौ सासेबो मानसिया लानाय नङा। बेखायनो मिथिहोग्रा लासे दिनै माइक्र'चिपजों लाबोदों। रेपचार माने धोरमियाफोरखौ लांखोनायनि सिगां बे माइक्र'चिपआ जागोन आरो रेपचारनि उनाव 666 नम्बरा फुरा अपेन जागोन आरो बे समाव होसो होनाय जागोन। दिनै बे गोथौ थाखोमानाय बाथ्राखौ माबोरै मिथिनो? आमोस 3:7 बेबायदि लिरदों, सैथोयै फोरबो गावनि थाखोमानाय बिसयफोरखौ गावनि लें आरो नाबिफोरनो खोन्थाग्रा लाबोनो जेबो मावनाय नङा। बेखायनो 2 पिटर 1:19-21 बुंदों, आरो नाबिफोरनि बुंलांनाय बाथ्राया जोंनि सिगाङाव नंथारगौ होननानै रासिन फोरमान जाबाय। फुंनि अलंबारनि स्राङा नोंसोरनि गोसोआव नुजायागौमानि बे नाबिफोरनि बाथ्रायानो खोमसियाव स्रां होग्रा देम्फु होननानै नोंसोरो सान आरो गोसो हो। नोंसोरो मिथिनानै ला, शास्त्रनि बाथ्राखौ रावबो नाबिया गावनि गोसोनि साननायजों बिजिरनो हाया, मानोना नाबिनि बुंनाया मानसिनि सानखांनायजों जायाखै, गोथार जिउजों दैदेनजानानैसो मानसिफ्रा इसोरनि बुंनाय बाथ्राखौ बुंदों। जोबनायाव आङो माइक्र'चिपनि गिथावथाव थाखोमानाय बाथ्राखौ बुंफोरनानै दोनथ'नो सानदों। जेब्ला डक्टर कार्ल W. सेन्डारा माइक्र'चिपखौ महर बोखाङो, अब्ला बिथाङा बस्टन मेडिकेल सेन्टाराव थांनानै सासे डक्टरनाव सोंहैदोंमोन, माइक्र'चिपआव होनाय बेटारिया बोरैबाफोर मानसिनि मोदोम सिङाव गुब्रुब्ला मा जागोन? अब्ला बिनि फिननायाव डक्टरा बुंदों, गिथावथाव गुग्ला आरो गाराय जागोन होननानै। बिखौ लानानै जों बाइबेलाव थांनि। बाइबेला 666 नम्बरनि सोमोन्दै माबायदि गिथावथाव फोरमायदों? नुजाहोजानायनि सल' 2 बेबायदि लिरदों, थानजानाय बायदि सेथि आरफुआ थांनानै गावनि खुरैखौ बुहुमाव लुहरबाय। बिजों जुनारनि हांखो गोनां आरो जुनारनि मुर्तिखौ खुलुमग्राफोरहा गिथावथाव गोसा गाराय जाबाय। अब्ला दिनै 666 आरो माइक्र'चिपनि गेजेराव मा फाराग दं? बुजिनो नाजादो। दिनै बे 666 नम्बरा जोंनि गेजेराव फैबायना फैयाखै? बाराक अबामा 666 नम्बरखौ बयबो लानांगौ होननानै 2013 मायथाइनि 7 जुन दानाव साइन होबाय। अनदायग्रा आंगो ख्रिस्ट' लोगोफोर, थामथिम जादों जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथि जाबाय। मानोना मथिय 24:22 बेबायदि लिरदों, फोरबोआ 20 सानफोरखौ फुसुङा मोनथाय मानसिफ्रा रावबो बासायजानाय नङामोन, नाथाय गावनि सायख'जानायफोरनि लागै 20 सानखौ फुसुंबाय। बबे सानखौ फुसुंखो? धोरोमियाफोरनि लांखोजानाय समखौ फोरमायदों। गालाथिया 4:5 जों फर जातिफोरखौ बिसाखोरनि होननानै बुंदों। बेखायनो जोंनि अनजानाय मुगाया बे रेपचारानो जोबथा सम। माखासे फोरोंग्राफ्रा बेबायदिबो फोरोङो, रेपचारनि उनावबो जिसुनि मुङै सोरबाया जिउ दान होनानै सिथारजायोब्ला बियो बासायजागोन होननानै। अनजाग्राफोर, बेयो नंखाय फोरोंनाय। मानोना रावबो मानसिया गावनि धोनखौ असे बिसानो जेसेबां होगोन, खांजानाय बिसानो एसेबां होआ। रेपचार जानाय लोगो लोगो हर जातिफोरनि अनजानाय मुगाया जोबनानै थांगोन आरो बासायजानायनि जेबो राहा गैया। जाकारिया 8:23 फरायदों, बेबायदि लिरदों, बिरगोनफोरनि हानजानि फोरबोआ बेबायदि होनदों, बे समाव गुबुन माथो रायग्रा जाथि मानिनिफ्राय 60 हौवाफ्रा साफ्रोमबो जुदानि साफा साफा हौवानि पसाकनि रुबैयाव हमनानै बुंगोन, जोङो नोंसोरजों थांफागोन, मानोना जोङो खोनाबाय इसोरा नोंसोरजों लोगोसे दं। गुबुन माथो रायग्रा सोरखौ बुंदों? बियो जों फर जातिफोरखौ बुंदों। दानिया बुंदो, जिहुदिफ्रा बे समाव जिसुनि मुङाव दानस'जानानै बासायजागोन, नाथाय
जिहुदिफोरनि पसाखौ हमनानै नोंथाङा सोरगोआव थांफानो हागोन ना? बे सुंद' आफा इसोरनि रावखौ खोनासंनाय साफ्रोमबो नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ हरबावनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।